खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। बिटिआर गोरोबथानि 6.3 दफायाव थानाय गोरोबथा बायदि बिटिआर आरो बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर' बिजोंनि भेन्सार फरायसालिफोरा प्रभिन्सियेलाइज जामारगोन नामा? बे मोनसे जोबोर गेदेर सोंथि सिखांदों। मख'नो गोनांदि दिनै दिसपुरनि जनता भवननि ब्लक एफनि ग्राउन्ड फ्ल'राव थानाय फाइनान्स डिपार्टमेन्टनि हलाव आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुआ बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, अल आसाम स्टुडेन्ट इउनियन, अखम साहित्य सभानि दैदेनगिरिफोरजों सावरायनायाव बिटिआर गोरोबथानि 6.3 दफा बायदि भेन्सार फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जागोन होननानै फोरमायो। मख'नो मोजांदि थांनाय माखासे सान सिगां आसाम सोरखारा आसामाव भेन्सार फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय नंला होननानै केबिनेट थांखि लानायखौ रोखा फोरमायनानै होदोंमोन। दिनै सोलोंथाइ मन्त्रि डक्टर पेगुजों दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफादा सावरायनाय समाव भेन्सार फरायसालि प्रभिन्सियेलाइज खालामनाय, थाखो 3 निफ्राय थाखो 10 सिम सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ सोरखारि बर' बिजोंनि फरायसालि, असमिया आरो गुबुन बिमा रावनि फरायसालिफोराव इंराजि रावजों फरायहोनो सोरखारा थांखि आजावनायखौ सावरायलायो। दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफादा थाखो 3 निफ्राय थाखो 10 सिम सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजि रावजों फोरोंनो थांखि लानायखौ माब्लाबाबो गनाया होननानै फोरमायो। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा आसाम केबिनेटआ भेन्सार फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेल खालामनाय जानाय नंला होननाय बाथ्राखौबो गनायना लाया होननानै सोलोंथाइ मन्थ्रिनि सिगाङाव फोरमायो। आसामनि मोन 126 बिधानसभा बियाबाव साबसिन फरायसालिफोरखौ गंफायै सिबिएसइ एफिलियेसन खालामनानै इंराजि बिजों खालामनो थांखि लानायखौ गनायना लाया होननाबो फोरमायबावो। दिनैनि सावरायनायाव बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर', गाहाय नेहाथारि प्रसान्त बर', लोगोसे बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरिफोराबो नुजाथियो आरो सावरायनायाव बाहागो लायो। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर', लेङाइ आफादगिरि फारियै खोरोमदाव औवारी, रोमदोन बसुमतारी, गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारी आरो लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्मजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्राबो सावरायनायाव बाहागो लायो। अल आसाम स्टुडेन्ट इउनियननि गाहाय बोसोनगिरि डक्टर समज्जल भट्टाचार्य, अल आसाम स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरि दीपंकर कुमार नाथ, गाहाय नेहाथारि शंकर ज्योति बरुवा आरो अल आसाम स्टुडेन्ट इउनियननि दैदेनगिरिफ्रा बाहागो लायो। आसुनि दैदेनगिरिफ्राबो थाखो 3 निफ्राय थाखो 10 सिम असमिया बिजोंनि फरायसालिफ्राव गोरलै सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजिजों फोरोंनो लानायखौ हेंथा खालामो एबा गनायना लाया होननानै रोखा फोरमायो। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड पाब्लिक रादाब। गोजोन्थों।